이거 안어 분위기 정어. जों ताकलाय अलमोस्ट 1 कोटी टाका रां रोजाखोना ब्लक फाइटि डिस्ट्रिक्ट सेंट्रल मिलायै एक्चुअली टीए ब्लक बेलाई खुशी ताम निंगाय महाराष्ट्र ताबुक जोंनो जेतियै त्रिपुराव त्रिपुरा सारंनि बागै जे कक साइमनो तयै सिनि टीएफ नि ताखुक ते बुखुक सं बेलाई खिनो खुशी आबनि बागै जों हामजागै बनो रांगमानिसि ताखुक सं आबो जों बोबाग्रानो सानै रोमानिया बोबाग्रानो हामजागै जों रोमानिसि तांगै रेखांगै जों तो इनकाम सोर्स दङो किसा चोबादि अपनी आगे तो जों बोबाग्रानि बिसिंति निगो बोबाग्रा बरकनो नक तांगै रिवो बिथि पाइ रिवो जागा जागा तलांगो दिल्ली तलांगो पुरा फ्री अफ कस इनका बोबाग्रा जोंनो आसुक सुबाव इनका जों कर्मचारी रंगै कर्मचारी बाबाय सानामजक बिनि संगठननै जों बोबाग्रानो हामजागै चोबाना थांमनि कखथां टिभिटि जे आबो आहायके ककपनि आबो नाकारजोंना उथुन आबो आं नरंनि चेनेलनि बिरुद्धे आं थांमनिया अ चेनेल न आं कयो नरक फुल भिडिअ रिलिया आपनि बागै नां तिनि आलकाबाबे अ ककनो सानानि बायदंखा जाते खनाय तंनाय ताखुक बुखुरो आबो एक्चुअली फुल भिडिअ बरक रिलिया शर्ट टु बुवै बरक आबो खायमानि बागै नरक खनातानि हयतो आबो जाया फानोंनि मानखाना जाजाकतिया आंनि फान मानखाना किन्तु आमतिया जों बोबाग्रानो सानै जों रोमानिया बोबाग्रा सारा त्रिपुरा राज्यआव कर्मचारी संगठन खायतेनि आं नुखा जे त्रिपुरा राज्यआव ताबुक जरा बोबाग्रानि बिरुद्धे बिन कर्मचारी संगठन खायनो कोन कर्मचारी नको जों दावखान नुगिया इनका आबोतै जे जों दाबो अ अवस्थाव जों बोबाग्रानो बेलेखायनो हामजागौ नांखाय जों नांखाय देबसो चोबानाय जत्तसो चोबानाय आबहाय बरक गोबां मा दं